हांकर केर एबा हांकर मथाय अबहायनो जों तिनि नायलायनाय मथाय बहाय खाय बा बजगा खालायजाका जों फायदिंखौ नायलायनाय तेलेमुरा आदि ब्लकनि आन्डाराव खालायजाक दुसकितै उत्तर पुलिनपुर आमचाइ मयेल न खबै हांकर केर मथाय खायमानि जों तिनि नायलायनाय उनके फायदिजों सायमालायनाय जे हांकर केर एबा हांकर मथाय जों तामनि बागै खालायलाय अबहायरक जों गोबांमा सियानो जों तिनि किजा नायलायनाय इनका हांकर केर इनका कायसा सिनि तामने टिबुक मथाय अबहाय जों गोबांमा मथाय जों खोनाय दङ जों दै खुलुमो हिमानो अबनो एकथाय कायसा कबाय इनके जों अजगा नायमानो जे जों गरिया फुजा गरिया मथाय तारपरे लकी मथाय त्रिपुरेश्वरी मथाय खारची मथाय अबहायरक जों गोबांमा मथाय लायो लामा बुलायना रक फियाबा जों तिनि नायलायनाय जे हांकर मथाय एबा हांकर ताङै खलायजा अब हांकर केर इनके जों कायसा सिनि कायसा जे कुनु जागानि मयाल न खबै आमचाइनि गाहाम हामिया नायनानि ते अ गाहाम हामिनो जों बबो हायखैयै आमचाइनि खरावनो जों गाहाम कायति सानानि अबनो तै जों कायसा कक चालयमनि एखा मथाय खायनि साना थांखाय जों हांकर केर खायतेनि आमचाइनि गामिनि जत चौकदिरि न तैयै जों चौकदिरि मथाय चौकदिरि दै खुलुमानो होनो जों हांकर मथाय बे चौकदिरि रक आमचाइनि निनि गोबां खायै खरकसा खरकनिखौ नोंखौ सिनि अ दुसकि ताक्लाय 48टा चौकदिरि दङ बा 48टा पारा 48 जना चौकदिरि न तै अ जागा कायसा हांकर केर खायजाका ओमफ्राय अ हांकर केराव चिनि अ जागा जों तिनि अर टक टाखुम तैपुन अबहायखै जों मथाय खालायमा नुजागो तामनि होला जों खतिरिया समाज मानोना जों काटा सिरा खायनाय परे जों बनो टक टाखुम बुन अबहायखै मा रङ मा अबहाय मथायरनो जों रिंगै जों बलि खायो तै जों अबहायखैनो सिनि सिरि सिटिनिसिनि खायफायजाक हांकर केर अबनो जों पालायलाय दङ इनके अबहायनो जों तिनि अबहाय हांकर केर न तै सिनि त्रिपुरा खत्रिय समाजनि आदंसं फायमानजा फायजाक सेन्ट्रेल कमिटिनि आदंसं जों बुंथानिबो जों तेबो गाहाम कायसिलायनाय तै सायमालायनाय गाहाम कक इनके अबहायनो नरक नायतंगि चिनि अ YouTube चेनेल कुनु काके जों बाबिनाय जों नोंगर फायगा फायसारा जों पाट कारो हुन्याबले पाट चाव हुन्याबले अर चाइ दं नाव चाइ तो तेब सायमाननाय आइसारा किन्तु हायके जे पाट चाय सा जरा तो हायनो नाबो मा सुरि वइ ताम बासा यांका मानाय दुलायुसो आबो हायकेनो जखन पाट चाव हुनकांकाय हुकुबुनो जागा जों हयतो सिनि मकल बाय जों नुगिया सिनियो सागु सिकाइया आपुरु सिनि राजा राजत्व खाय दं किन्तु नायदि ताबो हुकले बरक बुसुक जरते आगो कितांका जों बुसुक जरते उसुलि थांका सिनि हाबु बगरा तंसाक सिनि हाबु बगरा वीर चन्द्र मानिक तंसाक सिनि तिप्रा सानि कानिसा खेतो दाकमा करा कमा साला सिं कमा मा बाओ इन्डियान यूनियन जुगमानि परे सबले गांकै सिनि सत्रु साबोबा जोंहाबो बुजिना नांनाय बुबागारानो बाक्सा होनो आरो बुबागारा तो सोनो कुनु कुसु खाया बक्किचु खाया पनो सिनि जागानो सोनो सगमारलिया आगिबो सोंनो वां सोंसराय प्रुफानचे गोयम बुफां थांखांगाय गोयम बुफां ब्रुं कलाय दं कुमुन थाइबुं तलावो थाइबुं कुमुन कलाय दं थाइसु बुफां तलावो थाइसु कुमुन कलाय दं जानाय सिगरै दाबुक सों मारा मासासि आसे कबाबो सक पाइकेनारले गाउन बागैनो सों अजरानो सों सिरिनो नांनाय अजरानो सों रमना नांनाय ताइ आंनो अबनो कयना मुसुंगो सों चालायनाय दंथगलायनाय मताय लायनाय आबरो बेबां न दंनाय किन्तु सिनि लक्ष्य स्थिर सों खायना नांनाय बस कांगो सिनि कास्टमारि लो मानि मानु कास्टमारि लं खांकाय कायसा चौधुरीनि तमुं बाहायना नांनाय कायसा हांकर चौधुरीनि रुल तामुंना नांनाय कायसा कारण बिनि कायसा सार्टिफिकेट बायसे साबो थैका साबो आसायखा साबो कायजा थांका आबो प्रमाण नांनान बले इनके बिन एक दारुन कतर कायसा रुल दङ इनके जों जेमन जों ठीक আছে जों ट्रेडिशनली जों जवा गाराक तुमा नंलायो किन्तु उसिनि दफा फांसामा हाय जवा गयता नंजाक दिखनै
जों जुवाक बाय नोंजागिया जुवाक न सिमी नोंनाय नोंखांखाय এবং ट्रेडिशनाली जों नोंनाय बाट जुवाक नोंनि फेगि जों कालायै नोंगया आगितो जों साइमानो आं उबरनो खमाखाया যদি আবহাই কোনো নেতা আনি বুট বাই পাস খাইयै যে নেতা নিজের স্বার্থনি বাগৈ দফানো ফালো আ নেতা নরক জীবনে মাপটা খাই ববগরা কিন্তু অব কোনো রাজনীতি স্বার্থে ছায়া সিনি বাগৈ সাও খাওয়া মানে বারে বারে সাও আং তাই বিসুক দিন বাসি আং সাইমিয়া आं गोथां तंसाक नरनां मुंसा खाय खालाम थांना मुसुबो अ कंग्रेस सुदु सों बुजिलि हांकांकाय सों साबो मोथां माननाय हेनो साला साबो मोथां माननाय गांकाय जाय होक आं नरना सोंखया बुबगारनि कक सागाकाय माने सागो फुंकंनि फायबोनि बबाय तो एकदम गाना खेनुगै तंमानि नुमानिबा बेला खेनंको नांगो आंनि जिबो बबाय तुंको थांजाक हिमत बिसो शर्मानारो थांजाक बसह थां दाबो बोतामसा যখন এগ্রিমেন্ট সইঙ্গানো শুধু ত্রিপুরা মথাবাই সেন্ট্রাল গভর্নমেন্ট ইয়া আবুন লগি দফা রকব সইখাইনাই নেতারকে পাইজাগি থাঙ্গো কমাই থাঙ্গো কিন্তু দফা তো কমাই আবলে ওকে বড় যদি কোনো কারণে ব্লান্ডারিং খাইকাঙ্কাই দফানি থিনি ব রেসপন্সিবিলিটি নাই আবুন উত্তর নানি আবুন বাগৈ অলরেডি ববগারা অ্যানাউন্স খাইকা সোंबाय তো অলরেডি কক সালাইজাক এবং ড্রাফট ব খাইজাক সিনি তামু ডিমান্ড টংসিং প্লেস খাইজাক এবং আজাগাওবো ববগারা সাজাক যখন খুব মানে খুব চান্স দমানি 8 তারিখনি আগে ইংলিয়া কিন্তু হয়তো ফাইনাল এক মাসনি বিসিङनो কোন একটা এগ্রিমেন্ট নাই আপুরু जों দফানি ङै सोंनि जे थाङै सयखायनाय কিন্তু অবহায় অপরচুনিটি ববগারাनो रियाफान दंखुम दिप्रामथाइस एनाफ ब কোনো দফানো নাহারৈ অমিত শাহ কক্সনা ফাইয়া दिप्रामथानो नाहारिन फाइ কিন্তু ববগারা বাবিউ दिप्रामथानि अ जे फान दंमानि आबु खनस थायो आबु तिनि दङ खाना कमाय थांमान কিন্তু दफा हदा आनि सोसाइटी आनि जे दफा अंक अबु कुन दिनु कमाया आमबगि बाबनो रमैना नाय गेसों अबनो सिना नांसिनाय ताई मकल माने उनकोमै मुकुमै फेगै लामा करoi मुनागो कबलि तंगानै सिनि जरालिया ताबु कुंगला बसखांनि लामा थिना नांसिनायनो नांखांखाय जों जबामा खायनायनो सिनि प्रटेक्शन जोंमा खायनाय बुबागारनो गोबांमा केबेंनाय दङ बारे बारे सावो आं आनि कुन सिकिउरिटी नाया होननाय नरकसानि सिकिउरिटी हुकुबैनो यांग जों डिमान्ड बो खायके आबहाय बुबागारनि बागै स्पेशल सिकिउरिटी नि होननाय बो सावो आ सिकिउरिटी नि बा कुंबारा रक जों जाबानो बन तो साइमा गबानो तिब्रासा सिकिउरिटी होनो के बाबो आकुनो बो सावो नांगिया आनि मांग माखाम दङ आबुन जथेष्ट नरक तिब्रासा दङ आबुन आनि जथेष्ट आं आबुबायनो आबुनो आनो रक्षा खायसना इके आबुन बागैनो ब आसिक सोंनो पुइतो जाजागि दङ आसिक सोंनो हामजागि दङ बनि जि सावो आं निजिबो वाइसे उसे बाय माने मन्त्रि चावै आनि हाइली একটা কালচার এবেল খাयै गोजां खायै निजिनि बागै वानसुबि दङ आनो কিন্তু नंनि हामजाग मानुगै आनि बखान हिरगै थांका आं ताबु नंनि बागै आनि देह आनि मान आनि दन सम्पद बेबाक नंनि थिनि याफाता गबा हाय जराव जों बुबागारान लगी मारनाय এবং सिनि लगी रिमानि अबनो सामुंथु सिनि जतो गामि बसाव नरनि जतो गामि दंमानि बेबांन जतो गामि दंमानि आं काबार जतो गामि दंमानि बेबां नर काबार खायदि चौधुरी खायखि बायदि हावै ताम खाय नांनाय जों जखन कास्टमारि लमा खांखाय आपुनो इमप्लिमेन्ट खाय नांनाय आबो नरक सामुं खायदि आत्ता केसे नरक खायदि जाते नरक हांकरनि 48 जन तंगले 48 जननि दारा आबो नंतो सिजां गुजा बरक कायसा WhatsApp ग्रुप कायसा नरक क्रिएट खायै जे कोनो इनफरमेशन खांखाय संगे संगे जेमन मान नरक आबोनो ताबुक दिनो तो उमुक दिबो फागेरा दिखनान टाइम करि खाबले कायसा मेसेज रिगन थांगो जे अजागाव तिनमति प्रग्राम बा फाइलेदि जर आबो हायकिन नरक अबनो नरक मेंटेन खायदि नरक सिजाग नुजाक बरक नरक आनि से अनेक अबकरा জ্ঞানী गुनि बरक तफानो आनि किसा अभिज्ञता नरक तिनि शेयार खायकिया जाया तुया साजाक दंहाका बा नागार जाबायदि हायबानो जों मजराव बबगारानो जों लगिनाय त्रिपुरा खत्रिय समाज आयोग लक्थु दुसकी हांकरनि आयोग लक्थु बेखौनो